गिबि नोजोरखौनो खिफिसोनाय खोनाबायनो जोंना मोसाग्राफ्रा मा जाबावनांगौ जाखो नै लोगोफोर जोंहा दिनै माने एलबाम बानायनो फैदो आरो जायो फार्स्टआव जायो जोंना दाबो जायाखै एक्टराबो बारा जायाखै लोरलावलावसो मिस्ट्रि मावो नालाय जोंना एक्टरा बारा फुङाखै दे गोख्रै बोरै बोरै जानांगौ बिथांमोना नै नायगासिनो नोंसोर मा खालामदोंलै बाब माथो मैसो बायदि नुदों आयु बेखौथ' माबा गानलेट बायदिसो नुबाय टमेन मेननो हाब नोंना गन्थङा बखारखो गन्थं गैला माथो दे थाब मोसा Bwisagu ओजाय नै हारसा गथ'फ्रा खिनो फैदों दे बोलो सप्तासेनि गेजेराव ओंखारथारनांगौ गाइसमोन सुर खनसे लाखांबाथाय नायनायासो आथुर जायो ओरैबायदि जोमनो नाय बोरमाथो आं जेबोखौ नुवाखै माखौ नायदों नोंसोरो जा मोलेलेथार